Belai hambai belai nangkumani koksungka जों जेसिनि कन्स्टिटिउशनेल डिमांड सिनि गेट आउट बाले जों लास्ट इयर अब दिल्लीआव थाङै सानै गैयाबा दिल्लीनि जे दाबुक जे सिनि सेंट्रल मिनिस्टार रंनो सिनि आजागा होम मिनिस्टार रंनो जों मेमोरेंडम सबमिट थाइगा जे सिनि तिप्रा हावो सिनि तिप्रासा रंनि तंगानि तंकेसे बुङै तंगा जों आर्टिकल 23 नि अपोजिशन बाय जों सिनि डिमांड गेट आउट बाले जों आबो सानै दङो जों फाइनाय जों 2 तारिखआव हाय जों दाबुक एन्टायर सिनि सारा तिप्रानि जत दफानि बरक मिलिवै सिक्ला बुरा जत मिलिवै जों 2 तारिखआव दिल्लीआव थांनाय दङ सिनि सेम डिमांड सिनि कन्स्टिटिउशनेल सिनि जे राइट्स सिनि जे आर्टिकल 23 अ डिमांडनो जों सारान्ते थाङै दङ गैसिनि आजागा जों कमिटियाव खालायलायगा पिपिटि कमिटियाव खालायलायगा ngay tawsu jote जों एकदम खूब kaham आपडेट न फाय दङ खूब माने बर'र एक्साइटेड गाबोन बिसिङाव जों माने सिनि कायसा लिमिटेड माने 1600 1700 आमदिहाय बरफ थानानै माने जों माने बरफ तो 1000 हिसाब 5000 बरफ आमहाय बरफ थानानै बगै माने तामहिनानि बरफ मुसुं जाबाय दङ हायबानो जों बरनो लांमाया तामहिने सिनि एकोमोडेशन सिनि तंथाय जों साथायरनि बगैबो माने प्रब्लेम दङ जों फुल प्रिपारेशन सिनेमा जे दिल्लीनि मुभमेन्ट दिल्ली बर अभियान सिनाबो ग्रेन्ड सक्सेस होनाय जों साइमानो आबोनो बिसिंकै सिनि डिमान्ड जों आबो सक्सेस होनाय निवानसुगो ओंखाय तेकाइसा जों दिल्लीनि मुभमेन्ट दङ थांथानि सिनि किसे प्रब्लेम जों फेस खालायो आबो ओंखाय सिनि जे थानाय रक थांबोरखायथ बरक माने बे खालि माने जानजानि बरक माने चाथाय तंथाय सुमथाय आरो सिमप्लांथायो ओंखाय दिल्ली हाय माने आंगो थांसयके माने सिनि बरक माने जीवनी सगेन सगमानि माने ओ निनि याक टाइमनि याक बुसु माने आंगो कायसे सका दक तुइ फाइना मुसुंगो आजागा रक अंगाय निनि गोबां मारि सुमरक आमति हेर कमतु थाने केसे थानानि किजा प्रब्लेम माने फाइनान्सियेल प्रब्लेम उंगो इंगा आं ताकलाय आबनो कइनाय सिनि जे थानाय रकनो जतनो न जों सिनेमा दिल्लीआव जों कायसा सिनि डिमान्ड न सानान बागै थाङै दङ जों आजागा कुनो पिकनिकनि बागै बा जों शपिंनि बागै थाया नर आबनो दिगे किसा नजर थदि माने कायसा लिमिट खाय नर जेकुनो पायनानि फानो कुनो फानो लिमिटेशन बिसिनि पायना अंथन आसो सारा मुसुंगो पायदा साना मुसुंगो दिल्लीआवलो तिप्रासा का राइट्स मांगने के लिए